बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्दना इस्लारि। सोरांनि फोरबोआव क'क्राझार सोहोराव थालिरनि बेसेन। दिनै दीपावली एबा सोरांनि फोरबोआव गासैबो नखराव थालिर गायनानै आलारि बाथि सावना समायना महर होयो। नाथाय बेयो एसेबां गिदिर बाथ्रा नङा। बाथ्राया बेसो क'क्राझार जिल्लानि क'क्राझार सोहोराव जरासे थालिर बिफांनि बेसेना 100 रांनिफ्राय 150 रां जादों। जाय बर'नि नखरफ्रोमबो नखराव थालिर बिफां नुनो मोनोमोन, बे समाव थालिर बिफां जरासेखौ 100 रांनिफ्राय 150 राङै बायनो गोनां जादों। बे समाव साननो गोनां बाथ्रा, क'क्राझार सोहोराव दीपावली एबा सोरांनि फोरबोनि थाखाय थालिर बिफां गायनोब्ला रां होनानै न'आव गायफैनांगोन। थारैनो बिटिआरआव गाव गावनि नखरफोराव गोदोनि बायदि थालिर बिफां गैला नामा? थारैनो जरासे थालिर बिफांनि बेसेनखौ 100 रांनिफ्राय 150 रांसिम जानायाव बेबायदि साननो गोनां जादों। मानि थाखाय लाबोनाय जादों? बेखौ बे बिमा कालि कालि फुजानि थाखाय जोङो बेखौ मोनायाव जेवारि आलारि बाथि सावनो थाखाय माबायो नालाय, ओंखायनो जोङो बेखौ फानफैदों। जोङो थिमारिनिफ्राय लाबोदों, थिमारि सालबारि बेनिफ्राय लाबोनानै जों फानफैदों। 100 थाखा जरानि फानदों, सोरबा फानदों 150 थाखा जरा गाहाम। जों 100 थाखा जरानि हगारबाय आरोखि। दासिमहालागै बेसेबां फाननो हाखो नोंथांमोना? जों दासिमाव 50थासो हाबाय। 50था हाबाय। ओरैनो जरासेयाव बेसेबां फानो होनदों? 100 थाखा जरा फानदों। 100 थाखा जरा। बेसेबां लाबोदोंमोन नोंथांमोना? जों 100 दाल लाबोदोंमोन। 100 दाल लाबोदोंमोन। दासिमहालागै बेसेबां फाननो हाखो? 50था थांबाय दा। 50था थांबाय। बाखिखौ फाननो हाजोबगोन ना? हाजोबगोन बाखिखौ। दा बे देग्लायल' जादोंना ना गुबुन बोसोरफोरावबो बे फाननायफोरा जायो? गुबुन बोसोरफ्रावबो जाखायो, सिमोनबो लाबोफादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट, मानास नेशनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734।